बाक्सानि साउदर भिटायाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 18थि बोसोरारि जथुम्मा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय साउदर भिटायाव फैगौ 6 आरो 7 जानुवारि 2024 इं खालारखालि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 18थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारि खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। बेनिनो दिनै लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेखौ मावफुङो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारिया। लोगोसे हेफाजाब होफायो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि बिक्रम बसुमतारी, लेङाइ आफादगिरि ससेन स्वर्गियारि, सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारी, बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जयचरन नार्जारी आरो बानजाय आफादनि मासिगिरि जमिदार गयारी, लिंथुमगिरि मेरगा रामसियारिमोनजों लोगोसे हेफाजाब होफायो ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो दखरा एबसुनि गासै सोद्रोमाफोरा। दिनै साउदर भिटायाव बर' थुनलाइ आफाद सालबारि जिल्ला आफादनि 18थि बोसोरारि जथुम्माया फैगौ 6 आरो 7 जानुवारि खालाराव 24नि जानो थांगासिनो दङ। बे जानो थांनाय हाबाफारिनि गिबि जों दिनै रायजोआ मेगनजों नुसारनाय हिसाबै पेन्डेलनि गाहाय खुन्थिया गायसननाय बेखौ जों मावफुंबाय। दिनै बे खामानिखौ मावफुंनो थाखाय सालबारि बियाबनि एमसिएलए मानगोनां जय मुसाहारिखौ जों हांख्रायना लाबोदोंमोन। बिथाङा दायो मावफुंबाय। जों आसा खालामदों बे मेलाव लेंहरजानाय गुबुन गुबुन आलासिफोरा जोंनि बर' थुनलाइनि बर' बिजोंनि फरायसालि गुबुन गुबुन जेंना जेंसिफोरखौ माबोरैहाय सुस्रांखो आरो माबोरैहाय सुस्रांनो दंबावो बेफोरनि बागै निस्सय रायजो राजाया बेनिफ्राय मिथिनानै मोनगोन। दिनै जों नुना मोनदों बर' फरायसालिफोरा लासै लासै खमायलांगासिनो दङ। बे खमायलांनायनि जाहोनफोरा बेखौबो हयथ' गुवारै बेयाव रायजोनि गेजेराव आलासि बिथांमोना बेखेवनानै होगोन। आरो गुबुन गुबुन हाबाफारि जोंनि थान्दै मेल, बे थान्दै मेलावबो जोङो जिल्लानि गेजेराव जायफोर जेंनाखौ जों नुना मोन्दों बे जेंनाफोरखौ जों जिल्लानि गेजेराव सुस्रांनो हानायखौ जोङो सुस्रांनायनि राहा लामा लानो हागोन। आरो फारसेथिं जायखौ जों सुस्रांनो हाया, मिरु आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बे रायजो नाङैनो मावनो गोनां दङ, बेफोरखौ हयथ' जों मिरु आफादनो दैथायहरगोन आरो बिथांमोना जोंनि नोजोराव गोलैनाय जेंनाफोरखौ आरो बेफोरखौ मावफुंनो थाखाय खाबुखौ मोनगोन आरो। जों बेयाव साननैनि हाबाफारि लादों, 6 आरो 7 जानुवारि खालाराव। बेखिनियानो। 18थि बोसोर जाहैबाय बे फालिनाया। दिनै जोङो फैयै फैयै 18 बोसोराव बे मेलखौ खुंनो थांगासिनो दङ। बेखिनि हाबाफारियाव सोरबाफोर आलासि महरै बाहागो लाफैगोन नामा बे खुंफुंनाय हाबाफारियाव? जोंनियाव बेयाव बिटिआरनि चिफ दङ, फारसेथिं लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांमोनखौ जोङो आलासि महरै हांख्रायदों आरो बिथांमोना आसा खालामो जोंनि मेलाव नुजाफैनानै रायजोनि सिगाङाव गोबां बाथ्राखौनो जों मिथियै बाथ्राफोरखौ मिथिहोफैगोन आरो। दिनैनि गाहाय लाइ खुन्थिया गायसननायाव बा दिनै गायसनखांबाय बेयाव रायजो राजाखौ मा खावलायहरगोन? आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों, जोंहा बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि जायफोर जेंना दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो आगानाव जोङो सोमावसाराबा जाया, संग्राम खालामाबा जाया। बेबायदिनो जोंहा बेबो मोनसे संग्रामनिनो मोनसे आगान आरो मोनसे आगान। बे आगाननि गेजेरजों जोङो सावरायलायनानै जोंनि जेंनाफोरखौ जोङो सावरायलायनानै थांखि लागोन आरो बे थांखिफोरखौ जों मावफुंनो नाजागोन आरो बेयाव निस्सय गोबां रायजो राजानि हेफाजाब नांगोन। रायजो राजानि हेफाजाब नङाब्ला जोंनि बे मेल मिथिङा जाफुंनाय नङा। बेखायनो बे बर' रावखौ जिहेथु बयबो बर'आनो अनसायो, जों बेखौनो जोङो मोनसे हारिनि मोनसे सिनस्रि महरै जोङो साननानै लायो। गतिके बर' थुनलाइ आफादा बे हारिनि राव थुनलाइ जौगानायनि थाखाय जा मावनो गोनां दं बेफोरखौ मावगासिनो दङ आरो मावनो गोनां दंबावो, बेफोरखौ मावलांबाय थानांगोन। रावबो जिरायनानै थानायनि सम गैया। उपस्थित आमार साংবাদিক বন্ধুসকল,
আমাৰ আজি আমন্ত্ৰিত লাইখুটাৰ উদ্বোধক জয় মুছাহাৰী MCLA আৰু শালবাৰী জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ পৰা ইয়াত উপবিষ্ট হ'ব পৰা আমাৰ সভাপতি প্ৰমুখে সম্পাদক আৰু উপসভাপতি আৰু প্ৰতিনিধিসকল আৰু আজিৰ এই লাইখুটা উদযাপনত অংশগ্ৰহণ কৰা আমাৰ অভ্যৰ্থনা সমিতিৰ উপসভাপতিৰ জৰিয়তে লগতে আমাৰ সম্পাদক আৰু আমাৰ ফাইনেন্স সাব কমিটিৰ কৰ্মীবৃন্দ আৰু বিভিন্ন সাব কমিটিৰ কৰ্মকৰ্তাসকল আমি এই হাওৰৰ বিঠাত এইটোৱেই নহয় আগতেও আমি 10 বছৰৰ মূৰে মূৰে উদযাপন কৰি আহিছোঁ অধিৱেশনটো আমাৰ বাৰ্ষিকভাৱে আহি যায় 10 বছৰৰ মূৰে মূৰে সেয়েহে এইবাৰো আমাৰ এইটো 18তম যেটো অধিৱেশন শালবাৰী জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ আজি এইটো আমাক অভ্যৰ্থনা সমিতি গঠন কৰি এই জিলা কমিটিয়ে আমাক দায়িত্ব অৰ্পণ কৰিছে অধিৱেশনখন ভালদৰে পৰিচালনা কৰাৰ কাৰণে গতিকে মোক ইয়াত সভাপতি হিচাপে নিযুক্তি দি আমাৰ ৰাইজৰ লগত জড়িত হৈ এই অধিৱেশন কেনেকৈ সাফল্যমণ্ডিত কৰিব লাগে তাৰ বাবে দায়িত্ব অৰ্পণ কৰাত মই বড়ো ভাষাৰ হকে কাম কৰি যাবলৈ মই যি হাবিয়াক এইটো মই আনন্দিত হৈছোঁ তেওঁলোকৰ দায়িত্ব দিয়াত আৰু ৰাইজৰ সহযোগত এই অধিৱেশনখন সম্পূৰ্ণৰূপে আমি কৃতকাৰ্য কৰাৰ কাৰণে প্ৰচেষ্টা চলাম আৰু এটা আপোনালোকক কথাটো মই ক'ব বিচাৰিছোঁ যে এইখন আমাৰ সমন্বয় ক্ষেত্ৰ এই যে আমাৰ আজি যিটো লাইখুটা উদযাপন কৰিলে ইয়াৰ নামটো আমি ৰাখিছোঁ সমন্বয় ক্ষেত্ৰ বড়ো ভাষাত খৌচেতি পথাৰ গতিকে আমি সকলোৱে ধৰ্ম ভাষা নিৰ্বিশেষে সকলো জাতি উপজাতি এই বড়ো সকলক লৈ এই বিভিন্ন ইয়াৰ অঞ্চলৰ বাস কৰা মানুহ আছে তেওঁলোকৰ সকলোৰে সহযোগত আমি এই অধিৱেশন আমি পৰিচালনা কৰি লৈ যাম বুলি ভাবিছোঁ যাতে ৰাইজেও সেইমতে আমাক সহযোগ আগবঢ়াইছে আৰু ইয়াত আমাৰ যিখিনি আমাৰ ৰাজনৈতিক নেতাসকল তেওঁলোকে আমাক সহযোগ কৰিম বুলি আগবাঢ়ি আহিছে আমাক উৎসাহিত কৰিছে গতিকে মই চিন্তা কৰিছোঁ যে আমাৰ এই অধিৱেশনখন সুচাৰুৰূপে সাফল্যমণ্ডিত হ'ব আৰু ইয়াৰ বাবে মই ৰাইজক আমন্ত্ৰণ জনাইছোঁ আৰু আমাৰ বিভিন্ন অতিথিসকলকো আমি তেওঁলোকৰ পৰামৰ্শ লৈ পেলাই উপদেষ্টা বৃন্দৰ পৰামৰ্শ লৈ পেলাই আমি বিভিন্ন বিভাগত আমি ইয়াত নিমন্ত্ৰণ কৰি আনি ইয়াত আমি সন্মান প্ৰদৰ্শন কৰাম যাতে বড়ো ভাষা সাহিত্যৰ উন্নতিৰ কাৰণে আৰু বড়ো মাধ্যমৰ যিটো স্থবিৰতা যি চালুকীয়া ভাষা এটা আজি অসমৰ এটা দ্বিতীয় ভাষা হিচাপে ইয়াত উপবিষ্ট হৈছে আৰু এই ভাষাটো আমাৰ ভাৰতীয় সংবিধানৰ অষ্টম সূচীত অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছে গতিকে আমাৰ এই ভাষাটো বিশ্বজনিত ভাষা কৰাৰ এটা আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ পৰিকল্পনাত এইখন অধিৱেশনেও কিছু সঁহাৰি আগবঢ়াব বুলি মোৰ বিশ্বাস এইখিনি गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री
12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।